मुगानि साफ्रोमखौबो बरायबाय लोगोफोर। दायो लोगोफोर राजनैतिकनि बारफ्रा गाज्रि जागासिनो दङ। इउपिपिएल सरकारनि राजनैतिकनि बारफ्रा गाज्रि जागासिनो दङ। ओरैबायदि गाज्रि जादों दायो माने एभिक्सन खालामजानायनि थाखाय बेबायदिनो खुलुमग्रा सिबिग्रा न'फोरखौहाय सिफाय जानायनि थाखाय दिनै गोबां बेबायदिनो महिला आइजोफोरा बेफोरबायदि माने धिक्कार नांदों, दुखु मोनदों। बेफोरबायदि खुलुमग्रा सिबिग्रा थाग्रा न'फोरखौहाय सिफाय जानायनि थाखायहाय एभिक्सन खालामजानायनि थाखायहाय दिनैहाय गोबां महिला बिमाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो गाबदों, दुखु मोननाय फोरमायदों। दायो फेरेंगा सारखौथ' ओरैबायदि मान गैया सनमान गैया बिथाङा बुंजाबाय। पाब्लिकफोरजोंनो मान गैया सनमान गैया बुंजायोब्ला माबायदि जानो हागौ। सासे गेदेरमा जानानैहाय सासे बेबायदिनो बर'नि दैदेनगिरि आरो बेबायदिनो हारिनि बेबायदिनो सामलायगिरि जानानैहाय दिनैहाय मानो बेफोरबायदि माने पाब्लिकफोरजोंहाय गाज्रि मोनजानाय बेफोरबायदि जानानैहाय फैदों। दा नेक्स्ट MP इलेक्शननि थाखायहाय बिथांमोननो फेरेंगानो भट होलिया होननानैहाय दिनै मानो पाब्लिकफ्रा बुंसोगारदों। दिनै इउपिपिएल सरकारा दिनैहाय माने जोबनायनि लामायावहाय थुंगिनायनि लामायावहाय फैसिगोन नामा, बेयो मोनसे कुइस्टन आरोखि। माने पाब्लिकफ्रा दिनैहाय जै मै आरो पाब्लिकफ्रा दिनैहाय माने जै मै बेफोरबायदि माने जयनिं प्रग्राम BPFआवहाय BPFआवहाय फैगासिनो दं। आरो दिनै लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्राबो लेखा गोरों मानसिफ्राबो दिनैहाय मानो इउपिपिएल सरकारखौहाय नागारनानैहाय इउपिपिएल सरकार थाब्लाबो दिनै मानो इउपिपिएल सरकारखौ बेबायदिनो बावगारनो हमखो। बाथ्राया जाहैबाय सिङावहाय खोथा दङ आरो माने 4 बोसोर जाबाय सरकारा इउपिपिएल सरकार बेबायदिनो जथाय सरकार खालामनाया, नाथाय दासिमबो माने जोहोलाव सिख्लाफोरनो लेखा गोरों मानसिफोरनो पाब्लिक मानसिफोरनो बेबायदिनो समाजाव थानाय मानसिफोरनो जेबो उन्नति खालामनानै होनो हायैनि थाखाय दिनैहाय माने इउपिपिएल सरकारखौ नागारनो हमबाय आरो BPFआवहाय दिनैहाय जयेन जानो हमबाय गोबां मानसिफ्रानो। दायो बेफोरबायदि माने भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। मोजां मोनबायब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो। हामबायसै, थेंक इउ। दिनैहाय बेबायदि बिखायाव थुंग्रि सुखाबावदों फेरेंगा नोङो। फेरेंगा बिखायाव नोङो थुंग्रि सुखाबावदों जोंनि मागाव। जोंनि फिसाफ्रा बड'लेण्डनि थाखाय। आङो मैयानि इलेक्सननि सोमोन्दै आङो बुंनो नागिरदों। बे समावहाय जोंनि बिटिआर सरकारनि जाय प्रमद जोंनि दैदेनगिरि लिडार, बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि आइजो बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सुइ होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। दिनै बियो जोंखौ नासयदों। जोंनि देरहानायाव बियो दिनै चिफ जानो मोन्दों, गादियाव थाहैनो मोन्दों। दिनै जोंनि बर'नि बिमानि गोरबोनिफ्राय सारिनाय बियो सासे लिडार नङामोन नामा? बर' बिमा बिफाखौ बर' फिसाफोरखौ होनो थाखाय दिनै फेरेंगाखौबो आं सोंखारिनो आङो नाजादों। फेरेंगा नोङो दिनैहाय जों नोंनो भट होनानै जों बिथांखौ देरहाहोदोंमोन। बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देखावनानै जाग्रा ना सारनानै जाग्राफोरनो न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन। जोंनि फिसाफ्रा दाबो मुंबो साख्रिबो मोनाखै, खामानि मोनाखै। दिनैहाय जोंखौ लेथेर फिथेर गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफ्रा ओंखारगासिनो दङ। गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। आरो दिनैहाय जों बुंबावो, जोङो बे हानिफ्राय माब्लाबा ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै जों बे हायावनो जोनोम जोंनि फिसा फिसौ थैलांजासे जों बावनो थागोन। नोंथांमोना जोंखौ गुलि वाटार होबाबो जोंनि जिउखौ जों दान होयो। दिनैनो फैनानै नोंथांमोना एटेक खालामफै जोंखौहाय, जों दानो जिउ दान होगोन। आरो आङो बुंनो नागिरदों, दिनै जोंहा मानसि हिसाबै हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, मुस्लिमानो जा, सावथालानो जा, बयहाबो इसोरखौ खुलुमनायनि मोन्थाय दङ। जोङो बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदों।
गिर्जा न' गायसनदोंमोन बे गिर्जा न'खौ जोङो गाबै खुलुमै खावलाय जों रेन्जारफोरनाव दियाबुफोरनाव जोङो खावलायदोंमोन नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों जोंनि बिखाया दिनै गावखांदों खामलिखांदों गोबां दुखु फैदों जोंनि फिसायफ्रा खस्थ' खामला हाजिरा मावनानै बे गिर्जा न'खौ लुखांदोंमोन नाथाय जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों गिर्जा न'खौ मुंबो खालामाबा जों दुखु मोननाय नङामोन बिनिखायनो जोंनो दिनैनो गाबोननि गेजेरावनो जोंनो गोथार गिर्जा न'नि थाखाय नोंथांमोना बेबस्था खालामना हरनांगौ फेरेंगा गिर्जा न'खौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों प्रमद नोंनि मन्दिरखौ सावबा नों माबादि मोनगोन नोंनि गोसोआव मा सानदों बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा इसोरनि खुलुमग्रा न'खौ बेबादि खालामनाया जोङो बे गोथार न'आव बे मन्दिराव जोङो सोरबा बर'नि लिडार जोङो बेबादि भारतनि लिडार गोबां दुखु खस्थ' खालामग्रा गोबां सुबुंनि थाखाय जों आर'ज खालामो जोङो उपबास थायोमोन जोंनि बिमा बिफा बाव बियोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जोंनि बिनायनि थाखाय देरहालांदों आरो बेबादि मासिखौ मोननो हादों आरो बेबादि मासि मोननानै दिनै जोंखौ उल्था नोंथांमोना गाज्रियाव थानानै नासयनो हास्थायदों जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा बे हानिफ्राय बेयो बर'नि मोन्थायखा जोङो बर' जाथिया मैहुर खालामनानै जानो हादों।